Hello, Riserफोर नोंथांमोननि सिगाङावहाय आङो दिनै गोबाङैनो दखनानि गोदान कालेक्सन लानानै फैबावबाय थ' दिनैनि बे भिडिअआवहाय आङो नोंथांमोननोहाय प्रिमियामनि माखासे माने दखनानि कालेक्सन आरो मिक्स पार्टनि दखनानि कालेक्सन देखायगोन थ' नोंथांमोना जुदि दखना बायनो थाखाय गोसोब्ला नोंथांमोना नायलांदो बे भिडिअखौहाय दायो फार्स्टआवहायनो आङो देखायो नोंथांमोननोहाय प्रिमियाम क्वालिटिनि जायखौ आं गाननानै दङ बेबादि दखनाखौ नोंथांमोना मोननो हागोन ओरैबादि कम्फर्टेबल बेनि कम्फर्ट लेभेलानो माने बेलेगनो आरोना बेयो पद्मनिनिफ्रायबो हाई क्वालिटिसिन जायनो नांगौ बेफोरबादि एसे हाई क्वालिटिनि एसे रिजनेबल प्राइसआवहाय दखना नांगौबा नोंथांमोना दायो आंनियावहाय बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नम्बरावहाय कन्टेक्ट खालामनानै सोंहरनो हागोन दायो नायदोनाय आब'मोन आगैमोन ओरैबादि समायना रमायना डिजाइन आरो बे कालाराखौथ' बिराद डिमान्ड जाखादों आरोना थ' नोंथांमोना दायो बेखौ मोनसिगोन आंनियावहाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो गासैबो खम बेसेनावनो मोनजोबगोन नोंथांमोना ओरैबादि मोजां हाबानि थाखाय जायफोरनो नांगौ रिसेप्शन पार्टीफ्राव थांनो थाखाय प्रग्रामफ्राव थांनो थाखाय नोंथांमोना लानो हागोन दायो नायदोनाय आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां मोननाय आंथ' बेखौहाय गावनो गानग्रोनो लुबैखाबाय ओरैबादि मोजांखा गल्डेन कालाराव जायनो नांगौ थाबैनो बुकिं खालामनानै लाखादो हाबानि थाखाय ओरैबादि समायना नै बेयो ब्लाउज पिस ओमफ्राय साद्रि ओमफ्राय डिजाइनखौ नायनानै लादो नै समायना ल'खा ओरैबादि मोजां दायो नायदोनाय आब'मोन आगैमोन सफैलायबाय ओरैबादि मोजांखा नै मेहेन्दी कालाराव सोरनो नांगौ थाब अर्डार होनानै लाखादो बिदि कालार सोंबाय थाहरदोंमोन आंनियाव बिदि कालार जायाखै नामा आब' होननानै लाखादोसै सनाफोर नङाबा उनाव मोननाय नङा दे ओरैबादि मोजांखा सिनि क्वालिटियाबो बोरैबा मोजां आरो थ' थाबैनो बुकिं खालामनानै लादो नै सनाफोर सफैलायबाय बडि कालार मुगा कालारावहाय ओरैबादि मोजांखा मुगा कालारावहाय हाबानि थाखाय सोरनोहाय एसे खम दामावहायनो नागिरो नोंथांमोना दायो लानो हागोनसै जायफ्रा एकदम 5000नि गाहायाव नागिरो आरोना हाबानि थाखाय मोजां क्वालिटिनि दखना बेबादिखौ दायो मोनगोन नोंथांमोना जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो सनाफोर नायदो ओरैबादि मोजां बरियाखा बेनि समायनायानो एकदम बेलेगखा आरो ओरैबादि जोंब्लाव माब्लाव समायखादों जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लाखादो बिराद लिमिटेड स्टक दै बिराद खस्थ'जोंसो आङो स्टकआवहाय लाबोनो हादों बेखौ जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो नै ओरैबादि मोजांखा आंबो गानगोन गानसै दायो नायदो नै आब'मोन आगैमोन बिराद बयबो सोंहरसावनाय बयनिबो डिमान्ड कालार आरोना बयबो सोंहरदोंमोन बेखौ रिस्टक लाबो बेबादि कालारखौ होननानै दायो नै आङो स्टकआव लाबोबाय जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नम्बराव अर्डार होनानै लादो मानोना मोनस्लाबनाय नङा आरो हाबानि सिजन रिसेप्शन पार्टीफ्राव गाननो थाखायहाय बयबो नांगौना बयनोबो दायो नायदो नै आब'मोन आगैमोन हाबायाव गाननो थाखाय ओरैबादि मोजांखा सोरबाथ' बेखौ हाबायाव गानगासिनो दङ ओरैबादि समायखायो माने बडि कालाराव एखेबारे बेखौबो मोनगोन नोंथांमोना दायो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लाखादो नङाबा उनाव मोनस्लाबनाय नङा दायो नायदो नै आब'मोन आगैमोन सोर गोमो कालार सोंहरदोंमोन गोमो कालार लाबो होननानै नै लाबोबाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो ओमफ्राय एसे हाई क्वालिटिनि आरोना खुन्दुङानो सियानो दांबानो मोनथिखायो थ' जायनो नांगौ थाबैनो अर्डार खालामनानै लानो हागोन दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन इउनिक पिस आरोना स्टिल कालारावहाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो ओरैबादि मोजांखा लेटेस्ट डिजाइन दानाय बेफोर गासैबो जायनो नांगौ थाब अर्डार होनानै ला नङाबा उनावहाय मोनस्लाबनाय नङा सिनि क्वालिटियाथ' दाबुंखा गासैबो एकदम मोजांखा बिरादनो दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन आवजार बिबार कालाराव
ओरैबादि मोजांखानो समायफ्लेखायो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो ओरैबादि मोजांखा डिजाइनाबो सिनि क्वालिटियाबो दा बुंखा एकदम पारफेक्टखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै ला नङाबा उनावहाय मोनस्लाबनाय नङा नायदो नै आब'मोन आगैमोन बडि कालारावहाय आरोना बयनिफ्राय लवेस्टसिन प्राइसआवहाय मोनगोन बेखौ जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो ओरैबादि मोजांखा दायो नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां पिंक कालारबाव आरोना पिंक कालाराव मोनगोन नोंथांमोना बेखौ जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो डिजाइनफोरखौ नायना लादो नै बिराद मोजांखा एखेबारे जेसेबां माने आं दखना देखायगासिनो दं गासैखौबो 4000निफ्राय 5500 सिमाव नोंथांमोना मोननो हागोन एकदम कয়েক दिननि थाखायहाय फुल अफार माखासेफ्रा सोंगासिनो दं नालाय सरस्वती फुजायाव अफार होला नामा आब' होननानै नै होखावलायबाय नम्बुआ दायो नायदो नै आब'मोन आगैमोन नैबेबो सफैबावबाय ओरैबादि मोजांखा मिक्स पार्टनि कालेक्सन इउनिक पिसावहाय दायो नोंथांमोना जा आं देखायदों बेफोर गासैखौबो 4000निफ्राय 5500 सिमावनो मोनगोन एकदम 1 वीकनि थाखाय अफार होलायबाय आङो सरस्वती फुजानि सोर अफार सोंहरलादों दायो लादो थाबैनो नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां मिक्स पार्ट बेबो कालेक्सना नायदो नै जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो रेड कालाराव जायफ्रा सोंहरदों ओरैबादि समायनाखा दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन बे सेम कालारावहायनो बे नै डिजाइनाबो एखे बे गुफुर मेन दानाय आरो नै ओमफ्राय बैयो गल्डेनमोन ओमफ्राय बेयो गुफुर जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो ओरैबादि मोजांखा सनाफोर दायो एकदम फुल अफाराव सरस्वती फुजानि सोर अफार बिहरदोंमोन अफारावहाय सप्तासेनि थाखायहाय आङो फुल अफाराव हगारजोबनोसै एखेबारे 4000निफ्राय 5500 सिमावनो मोनजोबगोन बेफोर गासैबो नै बेबो सफैबावबाय आब'मोन आगैमोन हाबाफोरनि थाखाय सोरनो नांगौ मुगा कालारावहाय बेखौबो नोंथांमोना मोननो हागोन दायो ओरैबादि मोजांखा ओमफ्राय दायो अफारावहाय आङो खमाव हगारदों होननानै नोंथांमोना साननाङा जे माने माबा मोनसे दागो गोनां बा डिसपिउट गोनां बिदि साननाङा जिनाय मानाय बिदि नङा आंना अफारबाबो एकदम पियर मोजां मालखौनो अफार होखायो थ' नोंथांमोननो जायनो नांगौ बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन नायबावदो नै आब'मोन आगैमोन बेबो सफैबावबाय मुगा कालारावहाय सोर सोंहरदोंमोन हाबा एबा एंगेजमेन्टफोरनि थाखाय ओरैबादि मोजांखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो दायो अफार मोनगोन सप्तासेनि थाखाय एखेबारे अर्डार दिनैनि देवबारनिफ्राय फैगौ देवबारसिम अफार मोनगोन दायो नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां मैथा कालारहां चक्लेट कालारहां बेबायदि कालारावहाय नोंथांमोना बेखौ मोनगोन ओरैबादि समायनाखा जायनो गानगोन बेखौनो समायफ्लेखागोन आरो ओरैबादि मोजां कालारखा समायना दायो नायदो नै आब'मोन आगैमोन बे दखनानि नामानो जाबाय खैना गोदान जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो ओरैबादि मोजांखा एकदम दुंफेरेफेयावहाय गाननो हामगोन समायगोन ओरैबादि मोजां गल्डेन मा होनो सिलजोंहाय दानाय गोजा नै गाहायावहाय ओरैबादि मोजांखा आरो मोजांनि माबायानो बेलेगखा एखेबारे जायनो गानगोन समायफ्लेखागोन थाबैनो बुकिं खालामनानै लादो आब'मोन आगैमोन प्रिमियाम क्वालिटिनि दखना देखायनो होननानै बुंदोंमोन आं नाथाय देखायनो हानाय नंला बे भिडिअआवहाय मानोना भिडिअ बांद्राय गोलावद्राय जायो नालाय बेखायनो दिनैहाय आङो बे मानि मिक्स पार्टनि कालेक्सनखौ देखायबाय आरो बे आं गाननानै थानाय नैबे प्रिमियाम क्वालिटिनि दखनाखौ नोंथांमोननो जुदि नांगौबा मोनगोन सलाय कालाराव ओरैबादि मोजांखा थ' बयनिबोसिम गोजोन्थों